UPPL दिनै BJP जों लोगोसे दिनै BJP आ मा खालामदों मा खालामाखै मुस्लिमफोरखौलाय दिनै बिथाङा सरखारनि बान्दा सरखारनि गोलाम BJP नि गोलाम RSS नि बान्दा खुलुमबाय गासै रायजो राजा नोंथांमोन गोबावनि उनाव आं दिनै मोनसे टक श' लाबोदों नोंथांमोना नुदों आंनि साखाथियाव दङ सार गर्जन मुसाहारि एट प्रेजेन्ट जोंनि सारा आसामनि कंग्रेस पार्टीनि जेनेरेल सेक्रेटारि दा बिथाङा जोंनि बर' हारिनिफ्राय जोंनि नैबे बिटिआर ओनसोलनिफ्राय सारा माने दा गोबां भइस होबाय थानायखौ जोङो नुबाय थायो ससियेल मिडियायाव बेनिखायनो आं दिनै सारजों जिरायनानै माखासे खोथाफोर सावरायनो दिनै आवगायदों दा सारखौ गिबियाव आंनि चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय दा सारनिसिम सोंथिया बेनो पार्टीनि जानानै दा जोंनि बिटिआर ओनसोलाव जोङो दा कंग्रेसा जि जेननानै थानानै इसेबां माने बोलोखौ जोङो माने बारा नुहुरा बायदि मोनो माने फैबाय थानाय समाव सारमोना माबायदि आवगायलांनो सानदों बे आसे कंग्रेस पार्टी गिबियावनो खुलुमबाय गासै बड'लेण्डनि नायगिरि बिथांमोननिसिम आंनि खुलुमनायखौ जासिदों खुलुमदों गिबियावनो नोंथांनि सोंनाय बायदि आं मोनसे जिनिसखौ रायजो राजाफोरनो क्लियार खालामनो सानदों आरो गासै बर' दैदेनगिरि लिडार पलिटिशियान आन्दलनकारि बिथांमोनखौबो आं बुंनो सानदों आं आगोल होनबाय थाखादों मानसिया जोनोम जानाय लोगो लोगो मोननै बिबान लानानै जोनोम जायो एक नाम्बारा जाहैबाय गाव आरो फेमिलि गावजों लोगोसे गावनि देहा मोदोम जिउ गावनि सरित्र गावनि आखल आखुखौ मोजां बानायनांगौ लोगोसे न'खरखौ नायनांगौ बे फार्स्ट रेसपन्सिबिलिटि ओमफ्राय द्वितीय दुइ नाम्बारा जाहैबाय समाज आरो समाज होनोबा गावनि जाति गावनि हारि बेनो समाज दा नोंथां होननाय बायदि जे नोंथाङा पलिटिक्सआव हाबनानैबो गोबां बर' हारिनि खोथाखौ बुंबाय थादों बावहाय गोबां मानसिनि थाखाय बे सारप्राइज खोमा नाथाय आंनि थाखाय बे मालाबाबो सारप्राइज नङा खारन आङो दिनै सासे बर' जानानै आंनि थैया बर' बिमानि थैखाय आङो बे संसाराव जेसेबांसिन आङो थांनानै थागोन एसेबांसिन आङो गावनि हारिनि रावखौनो प्रायरिटि फार्स्ट एन्ड फरमस्ट प्रायरिटि हिसाबै लाबाय थागोन पलिटिक्सआ आंनि थाखाय सेकेन्डारि फार्स्ट आङो आंनि न'खर आरो आंनि हारिनि इम्परटेन्सखौ लानानै थागिदाखौ लानानै आं बुंगोन आरो बेनि बेनि सेरसो आङो जुदि खाबजानाय मोनोबा पलिटिक्सखौ खालामगोन आरोमा दा बेखायनो आं सानदों आंजों लोगोसे गासैबो बर' पलिटिशियानफोरखौ बेखौनो बुंनो सानदों नोंथाङा UPPL जा BPF जा कंग्रेस जा BJP जा हारिनि अलखदाव नोंथाङा फार्स्ट भइसखौ होनांगोन दिनै नुदों बर' हारिनि अलखदा गोदोनिख्रुइ आरोबाव बांसिनदोंसो मैया दाखालि जोङो ST निफ्राय माबा दानजानायनि खोथा खोनालाबायदों मैया दाखालि जोङो नब कुमार सरनिया नंखाय सार्टिफिकेट लानानै ST नि जायगायाव फैनानै ST जानानै जोंनि जानांगौ MP खौ बियो सेनानै लादों मैया दाखालि जोंनि 6 शेड्युला दिनै खैफोदाव फैदों 16टा डिपार्टमेन्टआ आसामाव सेनानै लांजादों दा बेफोरो मोनफा मोनफा बर'नि गां नुजाबाय थानाय खैफोद आरो बेखौ लानानै जोंनि लाइमोनफोरा खोब जिंगा गोदोथ' प्रब्लेमखौ जों बेबायदि खोनायामोन दिनै प्रब्लेमा बांनायनिफ्राय बांसिनदोंसो जुदिय' जोंनि गेदेर दैदेनगिरिफ्रा BJPआव थादों जुदिय' जोंनि गेदेर दैदेनगिरिफ्रा UPPLआव थानानै BJPजों एलायन्स जादों मा बिथांमोना बुङा नामा मानो बुङा दा नैबे बाथ्रायाव नोंथाङा बे राइट कुइसनखौ सोंदों जे कंग्रेसआव थाबा मा गर्जना बर' हारिनि खोथा बुंनो हाया नामा मावनाङा नामा मावनांगौ फार्स्ट एन्ड फरमस्ट साफ्रोमबो बर' बिमानि फिसाया बे बर' हारिनि जाथाखौ बुंनांगोन नामा आंनि BJPआव थानाया आंनि सोमोन्दोआ गाज्रि जालागि दाजा फार्स्ट एन्ड फरमस्ट आंनि डिउटिया बर' नालाय बर'नि खोथाखौनो बुंनांगोन दा जोंनि MLAफ्रा मा गियो है आं MLA जाबायलै आदा आं MLA जाबायब्रा फाग्ला आंहा उसुबिदा मोनगोन ना पार्टिया मा सानांगौ जाखो आङो बर'निल' खोथा बुङोब्ला आरे बाबा बर' रायजो राजाया नोंखौहाय भट होनानै MLA बानायहरबाय नोंखौहाय मन्त्रि बानायबाय नोंखौहाय MP बानायबाय जोंनि थाखाय खोथा बुंनोसो बिसोर मा उल्थासो सानहैयो मन्त्रि जानाय लोगो लोगो MLA जानाय लोगो लोगो बिसोर मा बे आंनि प्रफेसन बे आंनि साख्रि आंनि न'खरनि थांनानै थानायनि खोथा फैयो दा बावहाय आं जानला मोनला बाथ्रा बुंनो हाया नायलाय कमप्लिटलि डिफारेन्स दा बेखायनो कनसेप्ट इटसेल्फ इज नट क्लियार जोंनि दैदेनगिरि बर' लिडारफोरनि सानस्रियानो क्लियार नङा बेखायनो बिथांमोना मावनाय दांनाय सौग्रावो आरोमा खिन्थु गर्जननि थाखाय क्लियार एन्ड लाउड क्लियार माय फार्स्ट एन्ड फरमस्ट wherever I am I will always speak on the behalf of my people and I will always do on the behalf of my people आरो बिनि उनावसो आंनि पलिटिक्सआ जुदि मिलायोब्ला आर जायोब्ला I will go ahead
Otherwise, any time I can resign. आरो खोनानो मोनदों साराथ' फैबाय थानाय बिसायख'थि एमपिनि बिसायख'थियावहाय सारा केन्डिडेट महरै लिस्टआव फैदों पेनेल लिस्टआव दं औ दा बिनि सायाव सारा मा बुंगोन गोबाङानो सानदों दिनैनि दावहायाबो BPF आरो UPPL जों जाबाय थादों गिलु बालु मानसि आरो सुबुंनि बाना BPF नाव फैदों एखेबारे दोहौ जादों आरो UPPL आबो सम सम गुरलाब मोनलायदों खोमा गावनि आइडियोल'जि गावनि प्रिन्सिपाल गावनि BJP जों एलाइन थाखा फैसाखौ नुनानैबो हयथ' बागदावदों खोमा BPF नि पारफरमेन्सआवहाय बा सोरबाया सानदों खोमा आयौ बेबायदि गुरलाब गुरलाब BPF कंग्रेसआ गैया सासेबोआनो गैया ब्लकफ्रानो क्लियार जायाखै मण्डलानो क्लियार जायाखै बुथफ्रानो दाजायाखै हा गर्जना मासे दुगा होनबा कंग्रेसखौ लानानै बेसे खोथा बुङो हा माखौ नुहुरदों गर्जनालाय गोबां खोथा नोंथांमोना गिदों जानो हागौ नाथाय गर्जना गियाखै BPFआ एखमबा गिदों खोमा है बे फाग्लाफ्रा UPPLआ गभर्नमेन्टजों दंलै पुलिसफोरजों दङ प्रशासनखौ लाजोबनो हायो बिसोरजों बोरै दावहा नांनांगौ खोमा सिं सिं गिनाय फैदों खोमा नाथाय गर्जनाव बेबो गैया गिनाया Design what is the design of Congress? What is the design of Gorjon Muchahary? My design is very simple. I believe the principle. I believe the philosophy. I believe the true ideology of my Boro nation. I believe the true ideology of the my people in BTR. Either it is Boro or Muslim or any community. मानसिया मानसि हिसाबै थांनानै थानो लुबैयो आरो मानसिया मानसि हिसाबै न'खर संसार जानो लुबैयोब्ला मोनथामसो बुस्थुआ बेसिक बे जाहैबाय थानो थाखाय न' थानो थाखाय हा नांगौ आरो थांनानै थानो थाखाय स्कुल कलेज हाथाय बाजार शान्ति परिबेसखौ नांगौ बेखौ जेब्ला सासे व्यक्तिया होनो हाबाय बेनो सरकार बेनो गभर्नमेन्ट बे जिनिसखौ UPPL नाव नुवाखै जों दिनै बे जिनिसखौ BPF नाव नुवाखै जोङो दिनै बे जिनिसखौ BJP नाव नुवाखै जोङो दिनै जेब्लानाखि गर्जना इलेक्सन केम्पेइनाव नामायगोन आङो बे एजेन्डाखौ खोन्थागोन जे फैबाय थानाय समाव गर्जना कंग्रेसखौ लानानै बे बड'लेण्डआव माबायदि गभर्नमेन्ट दानो नागिरदों गर्जना कंग्रेसखौ लानानै बड'लेण्डआव माबायदि खुंथाय लाबोनो नागिरदों मा डिफारेन्स खालामगोन सिम्पल डिफारेन्स नाय रायजोफोर आं दहायनो होनखादों पिपल्स इम्पर्टेन्ट इज माय प्रायर एन्ड फरमोस्ट इम्पर्टेन्ट रायजो राजानि नांगौआनो कंग्रेसनाव मोनसे एजेन्डा दंमोन गोदो गोदाय MNP मिनिमाम निड प्रग्राम प्रमद बर'आ बुंदों आङो एथ'बां माबा होगोन न'खरफ्रोमबो साख्रि होगोन होननानै सेल्फ हेल्प ग्रुप मोनफ्रोमबो 75,000 होगोन होननानै आङो उमुक होगोन जेखौबो होनो हायाखै हेमन्तआ बुंदों 1 तला सना होगोननो हाबा जायोबा मटर साइकेल होगोननो मबाइल होगोननो गोबां खोथा बुंदोंमोन नाथाय मोनसेखौबो मावनो हायाखै जोंना कंग्रेसनि सिम्पल डिजाइना जाहैबाय साफ्रोमबो आसामबासिया साफ्रोमबो बड'लेण्डबासिया जाययानो भट होबाय जाययानो भटारनि आइडि दङ बे व्यक्तिया थांनानै थानो थाखाय गंसे न'खौ मोननाय जागोन आरो थांनानै थानो थाखाय गावनि साख्रि बाख्रि डकुमेन्टसनि थाखाय दब्लायसे हाब्लाबो बिसोरनो जोङो होगोन आरो मा जिहेतु बिथांमोना जोंनो भट होदों बे एजेन्डा आरो 2 नाम्बार एजेन्डाया जाहैबाय नायदो BPFआ दिनै गिलु बालु हुलुस्थुल आवगायदों नाथाय बिथांमोना दिनैसिमबो BJPनि बान्दा हिमन्तनि बान्दा RSSनि आथिं सुनाय रोखा रोखा नुबाय हाग्रामा बिथांखौ मैया दाखालिसो RSSनि आथिं फुथुरहैनाय RSSखौ खुलुमहैनाय जे बिथांमोनखौ खुलुमागौ माने बिथांमोनखौ फोजोनागौ माने आं जेबो मावनो हाया आंनि खुगाया सुथेनाय आंहा बुंनो पारमिसन मोनाखै दिनै बिथाङा सरकारनि बान्दा सरकारनि गोलाम BJPनि गोलाम RSSनि बान्दा दा बेखौ नुखाबाय दिनै मुस्लिमफ्राखि बिनो भट होगोन आरो बिथाङा थांनायाव बे मोनसे मिडियायाव खोथाखौबो बुंदों जे प्रथम जोङो उइदाउट मुस्लिम भट जोङो सरकार माबा देरहाफेरबाय अब्ला सांबादिका सोंबाय मा नोंथांनो माइनरिटिफ्रा भट होआखै नामा ओहो होदोंब्लाबो जोंनि मेम्बारफ्राल' BPFनि मेम्बारफ्राल' होदों नाथाय माइनरिटि रायजो राजाफ्रा होआखै बे जाय जिनिसा जादों सिगाङाव एबारनि लकसभा इलेक्सनावबो बेनो जागोन फार्स्टिं UPPLखौ नायदो UPPLआ दिनै BJPजों लोगोसे दिनै BJPआ मा खालामदों मा खालामाखै मुस्लिमफोरखौलाय दुनियानि हारा सास्ति न' थानो थाखाय बिथांमोननि न'खौबो सेदों हाखौबो सेदों बिथांमोननि थांनानै थानायनि राहा मोसौ फाननानै जानाय मोसौ गोदानानै जानाय बेफोरखौबो गासिखौबो सेजोबदों मुस्लिम महरै बिथांमोना साखि होनोबो दिनै संसाराव हायाखै दा बे परिबेसाव बे माइनरिटिफ्रा UPPLनो बोरै भट होगोन आरो जोंनि आसामाव 3 कौटि 30 लाखनि गेजेरावहाय दिनै 100 कौटि 19 लाखआनो मुस्लिम नों बिथांमोनखौ अंख लाफायागौमाने खुनु इलेक्टरेला खुनु सोरबा भटआ बे देरहानो हाया दिनै बेखायनो फैबाय थानाय लकसभानि इलेक्सनाव
गर्जना कंग्रेसनिफ्राय जुदि गसङोब्ला आङो बर'फोरनि भटजों लोगोसे माइनरिटि मुस्लिमफोरनि भटखौ मोनगोन आरो बेनो रोखाखाबा कंग्रेसनि देरहानाया सिम्पल एन्ड क्लियार एन्ड लाउड डिजाइना बेनो रायजोफोर सार बयबो बुङो लंकायाव थांबा बयबो राबन जायो बयबो लिडारफ्रा फार्स्टआव बिदिनो डायलग होखायो होननानै बुङो बिनि सायाव नोंथाङा मा बुंनो सानो बेनि थाखायनोथ' आङो पलिटिक्सआव फैनो गोसो गैयामोन आंनि प्रफेसना कमप्लिटलि रिलिजियास लाइननि मानसिमोन आं मालाबाबो सिमांबो नुफेराखैमोन आं उन्दैनिफ्रायनो दङमोन जोंहा न'खरावनो बे समाजनि मोनसे सरसाया गोदो गामिफ्रावबो आङो क्लाबफ्राव थानानै फिसा फिसौ खामानि मावबोदों गामिनि फिसा फिसौ जेंनाफोराव नांबोबाय थादों नांथाबोबाय थादों आरो बे दंनाया दंमोन खिन्थु थेवब्लाबो आङो देरदेखोन देरनानै पलिटिसियाननि सिमांखौ आं नुफेराखैमोन नाथाय जेब्ला आङो पिपल्स जयेन्ट एक्सन कमिटियाव थाफानानै एनडिएफबिजों लोगोसे आन्दलन खालामफायो एबसुजों लोगोसे आन्दलन खालामफायो अब्ला आं नुबाय जे आङो दिनै पलिटिक्सआव थानांसिगोन जोंनि पलिटिसियानफ्रा बेबायदि जोब नालाय जेब्ला बिथांमोना राजा जायो लंकायाव थाङो राजा जायो आरो रायजो राजाखौ बावो दा बे जिनिसखौ आङो प्रुफ होनो थाखाय जे पलिटिक्सखौबो फोथायनो हायो पलिटिसियानफोरखौबो फोथायनो हायो बेखौ आंनि बर' लाइमोनफोरनि थाखाय बिटिआरनि लाइमोनफोरनि थाखाय आसामनि लाइमोनफोरखौ आङो फोथायहोनोसो आंनि इयुन जोलैखौ फोथायहोनोसो जे पलिटिक्सआवबो जोङो मोजां हाबा मावनो हायो पलिटिक्सआव थानानैबो मोजां मानसि जानो हायो आं बेखौ गोदानै जोंनि इयुन जोलैफोरनि गोसो मेलेमाव खिलिखां होनो थाखायसो आङो दिनै पलिटिक्सआव फैदों दा बेखायनो बाहाय खुनु कुइसन गैया जे गर्जना एमपिआव देरहानानै थाङोबा जे बेयो राबन जागोन बे आंनि सिमांबो नङा बे आंनि स्टाइलबो नङा आंनि स्टाइला रायजो राजाखौ सिबिनाय रायजो राजाखौ बोलोगोरा खालामनाय आइ एम ए किं मेकार आइ एम नट ए किं माइसेल्फ आं मालाबाबो गावखौ राजा होनो लुबैया आं राजा नङा आङो राजा खालामग्रासो रानिखा आंनि फंबायफोरखौ आङो राजा बानायगोन आंनि नानिमोनखौ आङो रानि बानायगोन दे आवगायदे रानि सना नों आवगायदे आं दङ दे आवगायदे राजा सना बाबु आं दं नोंजों लोगोसे दङ आं बिनि थाखायसो पलिटिक्सआव फैदों ओंखायनो गर्जना लंकायाव थांब्लाबो आं राबन जाया अब्ला बेखिनियावनो जों डिसकासन खालामनायखौ दोनथ'नाय जाबाय सारनिसिम रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय थेंक इउ